मोनसे कुइसन मार्क जागोन जों गिख्रंथाव मोनसे परिबेसाव थानो गोनां जागोन आफादफ्रा गोरा लानांगौ आरो जायफ्रा बे अफिस गाग्लोबनायाव जड़ित दं बिसोरबो आयेनगत भाबै साजा होनांगौ जों खुगायावल' बुङो बड'फा होनना बुङो खिन्थु आखल आखुआव जों दिनै बड'फानि खुनु आदर्शखौ जों मानिनाय नुवाखै माने बे समाव माने बुंनो गोसो गैयाब्लाबो बुंनो गोनां जायो जे बड'फानि सानथौ सानस्रि दिनै बावलांजोब्बाय बे बाथ्राखौ आं दिनै बे मांखरसालिनिफ्राय बुंगोन नंगौ बाथ्रा सैथो जों माने जोंनि बर' लिडारफ्रा बड'फानि सानस्रिजों सान्थौजों बेसेबां सोलियो दिनै बे कुइसन मार्क जाबाय बड'फाया बर' हारिनि खैदां खैफोद बे सैज्य खालामामोन बर' हारिनि थाखाय मावलांनो थाखाय बे थै-थां जुजिदों आरो जोंनो फिल'सफि जों होलांदों डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड बे बाथ्राखौ बुंलांदों आरो गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होनना बुंलांदों खिन्थु जों दिनै गासिबो दिनै कमप्रमाइस खालामजोब्बाय बड'लेण्ड रायजोखौ दिनै जोङो कमप्रमाइस खालामना लाबाय आरो लोगोसे जोंहा हाहुनि जोंहा अधिकार दंमोन मोन्थाय दंमोन बे जोंनि हाहु बेनि माने अधिकारखौबो जों दिनै कमप्रमाइस खालामबाय जोंहा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा दं जोंनि प्रटेक्टेड एरिया बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बे हायाव गुबुन हारिया बे ट्राइबेल बेल्ट ब्लक दानाय समनिफ्राय रावबो थानो मोना खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लक बाथ्राखौ रावबो बुंलिया सिरि थाबाय कमप्रमाइस जाबाय आरो दिनै नोङो रिजार्भेसन जोंहा ट्राइबेलनि थाखाय दंमोन बे रिजार्भेसनाव दिनै जों कमप्रमाइस खालामबाय नबसरनाय बादिया दिनै 10 बोसोर इलिगेल भाबै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै फल्स भाबैनो बियो एमपि जालांबाय 10 बोसोर एमपि जानायाव रावबो जोंनि बर' आफादफ्रा बर' दैदेनगिरिफ्रा बाथ्रा फंसे बुङाखै जोङो माने अहंखारजों बुङाखै गौरब खालामाखै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जों जुदि थै-थां जुजियामोनब्ला जों जुदि एखे अरथाबथारनानै जुदि बेरलावबादि नाजाबाय थायामोनब्ला हयथ' माने माबाया नबसरनिया बेयो आरोबाव एमपि खौनो जाबावगौमोन बेखौ रावबो होखारनो हायामोन दा दिनै जों होखारबाय जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोबोद जुजिनायनि गेजेरजों दा बे होखारनायनि उनाव दिनै जोंहा सासे बर' फिसानो एमपि जाबाय जानो हागौ बे गुबुन पार्टिनि जिगि पार्टिनि जाबानो सोरबा इउपिपिएल जानो हागौ सोरबा बिपिपि जानो हागौ खिन्थु बर' फिसानोथ' मोनबायना बे जोंनि थाखाय बेसेबां गौरबनि बाथ्रा जों बेसेबां रंजानाय मोनो बेफोर खामानिखौ जोङो मावनानै साक्सेस खालामब्ला जोंनि गोसोआव बिराद थुलुंगा मोनो आरो बांसिन खामानि मावनो लुबैयो आरो लोगोसे जों बड'फाखौ जोङो असे भाबै सिबिनाय बायदि जों मोनो ओंखायनो आं दिनैनि दिनाव बेफोर खामानिखौ मावैनि थाखाय आं बुंनो लुबैयो जे बर' लिडारफ्रा मानो दिनै माने कमप्रमाइस खालामखो जोंनि जाथिनि जायनाखि सेन्टिमेन्ट हारिनि जायनाखि थामोन्था हारिनि रैखाथि हारिनि अधिकार बेयाव जों मानो माने कमप्रमाइस खालामखो दिनै मानो बड'फानि जायनाखि फिल'सफि बेखौ मानो बावखो जों बर' राव जों खुगायावल' बुङो बड'फा होनना बुङो खिन्थु आखल आखुआव जों दिनै बड'फानि खुनु आदर्शखौ जों मानिनाय नुवाखै ओंखायनो आं दिनै दुखु फोरमायो जे जाहाथे बेबायदि जाहाथे जोंनि लिडारफ्रा जाया हारिनि अलखद टाइमाव जाहाथे बयबो गाबथायो आं बेखौनो बर' लिडारखौ खावलायो आरो दिनै मोनसे आरोबाव आं खावलायबावनो लुबैदों आरोबाव दिनै दा आरोबाव मोनसे गोदान मोनसे जेंना जोंनि गेजेराव नुजाबावबाय दा रिसेन्टलि थांनाय 17 थारिखआव रुनिखाटाव फरेस्ट अफिसखौ गाग्लोबबाय बे गाग्लोबनाया धेमालि नङा बेखौ जों गोरलै लानो नाङा बेखौ जोंनि आफादफ्रा गोरा लानांगौ आरो जायफ्रा बे अफिस गाग्लोबनायाव जड़ित दं बिसोरबो आयेनगत भाबै साजा होनांगौ बेनो साफिसियेन्ट नङा जायफ्रा बे माने हाग्रा ओनसोलाव एखे संकसनिफ्राय जों मानास रेन्जसिम इलिगेल भाबै हाबनानै दंफैयो जायफ्रा बे जायगानिबो नङा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय जों दिनै बिसोरखौ होखारनो थाखाय एक गट जानांगौ एक गट जानानै जों बयबो आवाज होनांगौ बुंनांगौ प्रेसार होनांगौ गभर्नमेन्टखौ बिटिसिखौबो जों प्रेसार होनांगोन आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन जाहाथे होखारो बिसोरखौ जाहाथे दोना बे जायगायाव इभिकसन खालामो जेसेबां एनक्ल'जार्स दं बेखौ जाहाथे फरेस्ट राइट्स एक्ट एबा आयेन बादियै जाहाथे होखारो जों बेखौनो दिनै बयबो आफादफोरखौ जों खावलायो जाहाथे बयबो स्ट्रं जायो रावबो जाहाथे बे खेथ्रआव कमप्रमाइस जाया आरो जुदि एबार जुदि जों जेबो खालामनो रोंलाब्ला जों जुदि एबार खुनु एक्सनबो लालाब्ला हमना लादो माने जुगे बे जायगायाव माने एनक्ल'जार्सफ्रा थासिगोन आरो बिसोर जुदि थानो मोनोब्ला अब्ला जोंनि रैखाथिया मोनसे कुइसन मार्क जागोन जों गिख्रंथाव मोनसे परिबेसाव थानो गोनां जागोन बेनिखायनो जों बेबायदि भबिजतखौ नुखानानै जोंनि आफादफ्रा दिनै सांग्रां जानांगौ आवगायबोनांगौ गोख्रोङै आवाज होनांगौ आरो इभिकसननि थाखाय गोख्रोङैनो माने जोङो बिबान लानानै नारसिननांगौ जों बेखौनो बयबो आफादखौ जों खावलायहरो